फावखुंगुर जों गासिबो मिथिगौ नै देग्लाय बोसोराव बिथाङा मोनसे गोदान टेकनिकजों बे थैसामथु बे सावथुनखौ दिहुननो थांगासिनो दं अलरेडि जाजोब्बाय खामानिया दिनै ट्रेलार रिलिज होगोन बिथाङा आरो बेयाव जों गासिबो नुजानो हादों बिथांनि फिल्मनि जिखिनि आर्टिस्ट आरो टेकनिशियान्स आरो बे ओनसोलनि जिखिनि लेंजानाय जोंनि आलासि नोंथांमोन जोंहा मोनसेल' बाथ्रा मिथिनो गोनां दिनै सावथुन मुलुगाव बर'नि जोंनि मार्केटआ खोब फिसाबो नङा जों जिहेतु साब कास्ट बायदि जाहैबाय नालाय आसामाव अलमस्ट बोसोरसेयाव जोंना 2 क्ररसोनि 2 क्ररनि मोनसे मार्केट दं आरो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दा बे बुस्थुआ थांनाय समफोराव आलाय सिलाय जानानै एसे गोदाव सोराव जायोमोन नाथाय बे मोनसे इन्डास्ट्रि महर मोननो थांगासिनो दं अनलि फर द क्वालिटी जाय बिथांमोना क्वालिटी मुभि दिहुननो हादों बिथांमोना लाभ खालामनो हादों आरो जाय बिथांमोना बिग बाजेटआव फिल्म खालामनो हादों बिथांमोना कालेक्शन खालामनो हादों दा बे मोननै केरेक्टारा जागासिनो दं नाथाय लास्ट इयारनिफ्राय थांनाय बोसोराव मात्र 12टा फिल्म ओंखारदों आरो बे 12टा फिल्मा माखासेयाथ' जेनेबा फ्लप जाबाय माखासेया हिटबो जाबाय जों गासिबो मिथिगौ मायै मायै हिट जादों मायै मायै मोजां फैसा कालेक्शन खालामनो हादों नाथाय थांनाय बोसोराव जिखिनिया फेलियर जादों देग्लाय बिथांमोना माखासे दिहुनफिननो नाजादों आरो जिखिनि जिरायनानै दंमोन जिखिनि प्रडिउसारा जिरायनानै दंमोन देग्लाय बोसोराव बिथांमोना सावथुनखौ दिहुननो हादों आरो दिहुननायाव देग्लाय मा जादों मोनसे कनसेप्ट फैदों बे जाबाय क्वान्टिटिया खमायदों नाथाय क्वालिटिया बांदों आरो देग्लाय आंनि आखायाव मात्र 8टा फिल्मनि शुटिं जानाय मोनसे रेकर्ड दं देग्लाय बोसोराव मस्ट प्रबेबलि 10टासोल' फिल्म ओंखारनाय जागोन आरो नाथाय गासैबो फिल्मानो नायथावथाव जागोन गोदोनि बायदि गोबां मिस्टेक्स बा गोबां आलाय सिलाय गोदाव सोराव बेबायदि एक्टिंआनो जा बा टेकनिकेल लाइनाव जा बर' फिल्मा बे लेभेलाव गैलिया जों दिनै खेबबा माने बड' फिल्म एवार्ड होनायनि उनाव बे क्वालिटिखौ जों मोननो हादों होननानै दिनै बुजिनो मोनदों आरो बे बेलायाव जोङो इन्डास्ट्रिनि जा मोनसे कालेक्शन बेखौ इमप्रुभ खालामनो थाखायबो जों माखासे साजेसन होबाय थानाय जादों खालामोबा क्वालिटि फिल्म खालाम आरो बिग बाजेटनि फिल्म खालाम बेयाव कालेक्शन फैगोन आदारवाइज लस जागोन आरो बे बुस्थुआ जानानै जागासिनो दं दा जियानो जा बे रबि नार्जारिनि बे फिल्मा दिनै गहपुरनिफ्राय दिहुनजादोंब्लाबो दिनै सापागुरियाव ट्रेलार रिलिज जासिगोन आं सानो बिथाङा दिनैनि ट्रेलार रिलिज होनायनि जा मोनसे अकेजन बेयाव मिडिया पार्टनारखौ लानानै बिथाङा जि मोनसे प्रग्राम लादों बेयो गासै आसाम नाङैनो मोनसे प्रम'सन बायदि जागोन आरो बेनि सायाव बिथाङा दायो मिडियायाव मोजाङै बुंनानै फोसावगोन आरो दिनैनि उनावनो बिथाङा बुकिं स्टार्ट खालामगोन आरो स' बिथांनि बे मोनसे फिल्मनि जा मोनसे प्रडाक्शननि टेकनिक बेयो ससियेल मिडियायावबो खोब मोजां प्रम'सन जागासिनो दं आं सानो मोजां मार्केट मोनगोन आरो बेखौनो आं आसा थिबाय रबि नार्जारिया बे फिल्माव जाहाथे साक्सेस जायो आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों siar amat lagi po. Sermon belai. Demi kendara cancel jawab. और एक बकरी आ गया मरने के लिए आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ माबोरै गोमानाय आंनि अननाया अराय समनि फैबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनि गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुगुलजों फेर फाथि लानाय रावनिबो खुब दर गैयाब्रा
नों दिनै आंखौ सगाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव जना खोथाहैनांगोन नङाब्ला